आदा बाजैमोन गाज्रि मोननांला आं खामानिफोरावबो सहाय होफैनो मोनासै देहायानो सुख गैयामोन आंहा लोमजाख्रुबगासिनोमोन थानोनो हाथारासै अब्लाबो फैथारबाय आङो। अह नंगौना फंबाय दे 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 जेबो नङा दे जेबो नङा आं गाज्रि मोनाखै आंलाय सानबाय एसे थानायमोन आरो माथो नुजाफैयासै खनसेबो ना माबाफोरसो गाज्रि मोननानै दङमोन होननानैसो साननायमोन आङो दे थिगानो जाबाय दे फैबाय। जेबो नङा आगै जेबो नङा जेबो गाज्रि मोनाखै दाथ' देहाफोरखौ एसेसो मोजां मोनबायदां दे हाबाखौबो एसे गिदिर खालामबाय मानसि होंगो दोंगो जानो हागौ जोंफोरबो नै बिथिं बिथिं मानसिफोरजों रायलायनाय आलासि बुजायनायावनो समखौनो मोननाय नङा फंबाया एसे आलासि रिसिभ खालामनायफोराव सहाय खालामदो। जिंगासि नङा बाजै जिंगासि नङा दे दे आं सहाय खालामगोन हाजासे आङो नोजोर होगोन। ओमफ्राय आदा हिन्जाव गोदान लायनाया थिग जाजोबखाबायना गारिफोरा गंबेसेबा लाखो? जाजोबखाबाय आगै हिन्जाव गोदाननि गंनै सानैनिबो गंनै लाखाबाय सेंग्राफोरनोनो हगारना होजोब्बाय आङो सेंग्राफोरा मालाय जोबोद खुसि इन्टारेस्टार गंबेसे लाखो हिन्जाव गोदान लायनायनि खोथा होननानै ग्रोम ग्रोम थांनांगौ ग्रोम ग्रोम बरायना लाबोनांगौ होननानै दावराव जासोदो बेनिखायनो दे नोंसोरनो मा खालामो होननानै हगारना होजोब्बाय आङो सेंग्राफोरनो गंबेसेबा लाखोथाय सेंग्राफोर गोजा गरमथार थैयानो खामानिखौबो बिसोरनो फात्ता फात्ति मावजोबथारबाय सेंग्राफोरानो बिराद थै गरम गोजाथार जों गामिनि सेंग्राफोरा। जाखागोन बेथ' जाखागोन। दे आगैमोन नोंसोर रायलायलायबाय थादो ओइथिं एसे खामानिफ्रा जाजोबदोंना जाजोबाखै नोजोर हैना फैनि आङो समाबो गैथारला नै। फंबाय नोंथ' दासो फैदों हाबानि मुङाव जेबोबो मोनजायाखै मोनलोङाखै थ' सा लोंहैनि थ'। ओइ लोगो आदा देरहा आरो आदा अलंबारनि हाबाया मा एसे गिदिर जाखादोंना जि ग्रोम ग्रोम मासे समायना जाखादोंहाय आंबो सोंजानासो थांगोनहाय आं गोसथोनायखौहाय खावना लांफै होननानै बुङोमोन नाङाहाय नाङा आंबो सोंजानासो लांफैनोसै आं दा खोन्थाहरनोसैहाय आंखौबो सोंना लांफै होननासो बुंहरनोसै आङो। नोंलाय माबायदि हाबा जागोन लोगो? आंनिखौलाय आरो मिथिखायोसै माथो नोंलाय लोगो जाहाबो दुखिया आंनि बयफ्रेन्ड लाहाबो दुखिया बेबायदिलाय एसां गाजा गोमजा बोरै सोंनानै लांफैनो आं खारनानैनो थांगोनहाय खारनायाव थांनायावसो खरसा खम जायो। नानिमोन माला सुनाया जोब्बाय नामा? दे नोंसोर जोबोद खस्थ' खालामबायहाय। जेबो नङा आयं गामिनि सिख्ला नालाय बेफोरखौथ' मावखानांगोन ना बेफोर खामानियाथ' आरो सिख्लाफोरनिनो देनां जोंनोबो नांगोन ना साजा बुंफ्लांलाय लांबायहाय आं आयंनि सिगाङावनो लासिंसिंनो। औ नंगौ नानिमोन दिनै जोंनियाव गाबोन नोंसिनियाव बिदिनो सहाय होलायनांगोन दा गामिनि मानसिफोरालाय आरो नङाबालाय माथो नों थिगखौनो बुजिदों दे देनां नोंसिनि हाबायावबो जोङो दङना जों सहाय खालामगोन। ओमफ्राय आयं आं खोनादोंहाय बाजै जागोन नालायनो जि साइसखा नंगौना जों थानोनो समायनाय नङा बे खाथियाव आं मा होननानै बुंबावनांगौ सासेयाथ' आरो जिबायदि मोखां खाब्रेरे हनै गामिनि सिख्लाफ्रा एसेबां आसा खालामदों मोजां समायना होननानै माबोरै मोखां दिन्थिबावगोन आङो नङा आं बिहामजो गिदिरखौ रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो हानाय नङा आं बिहामजो उन्दैखौसो आंनि बिहामजो होननानै सिनायथि होनो हासिगोन। मा सानहाबबाय थाखो आयं? आब' ओरै फैसाय आंजों आंहा नोंजों मोनसे गोनां बाथ्रा दङ सावरायनो। दे नानिमोन आं नोंसोरजों उनाव रायलायनोसै दे। दिपालि साननैयानो जाबायमोन नों न'आवनो गैया बहा थाङामोन मिथिखागौना नोङो न'आवहाय बेसेबां खामानि दङ बेवायाथ' नोंखौ रागासो जोंगासिनो आरो नों मा जादों मानो जेसेबां रागा जोंनाय बायदि नुखो आं नोंखौ रागा जोंनायखौ नुखादोंब्लालाय आरो मानोथो बुंबावखो औ आं रागाखौनो जोंदों आंहा नोंजों मोनसे गोनां खोथा दं सावरायनो नाथाय बेयाव नङा बाहेराव। आयंआ बिहामजोनि खोथा सोंनायाव खोन्थागारासैहाय मा थै नोंबो गाहाबो नुखागोन ना दाहायनो फैबानो हनै माबा जादोंदांहाय माबा रागासो रायलायनाय खोनालायबाय माथो आं सानैखौबो थांनोसै जोंहा। दिपालि मा जादों नोंहा मानोथो रागा बेबायदि खिन्थिबाय थाखो ना साननै गोमाना थानाया बहाबा बारहावा मोननानै फैदों नामा? मा मानसिया बारहावा मोनबाल' रागा जोंनो रोङो नामा? एसेबां दिननिफ्राय दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो सिरि दंबाय थायोमोन आङो नाथाय आं दिनै सिरि थानायाव गैया। आब' आंनो सम्पति नांगौ दिनैनो आंहाबोथ' बे न'खराव सम्पतिनि मोन्थाय दङ ना मोननो। दिपालि नों बेफोरखौ मा गोब्रामबाय थादों खर'आ थिगैनो दङ ना नोंनि आरो नोंखौलाय सोरथो बुंदों नोंहा बे न'खराव सम्पतिनि अधिकार गैया होननानै दङ नाथाय नोंहा दिनैनि बे समावसो बुंनांगौ नामा नोंहा मिथिया नामा दिनै हाबा दङ होननानै न'खराव बेबायदि नांलाय खमलाय जायोबा रायजोफोरा मा सानगोन? दिपालि आं नोंखौ फंसे खोथा बुङो आंनि सिगाङावनो जि बुंबाय नोंनि बेवाइनि सिगाङाव बेफोर खोथाखौ नोङो दायो खोमायाव दाहाबो नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन। आब' आं बेफोरखौ जेबो मिथिया दिनैनि बे दिनाव
सोरबा गाज्रि मोनो सोरबा दुखु मोनो ना हाबायानो केन्सेल जायो जालांबाय थाथों नाथाय आंनो दिनैनो सम्पति नांगौ बा दिपालि नोंनोथ' बे नखराव बिहामजो नायनानै लाबोदों आरो दिनैनि बे समाव नोंनो बेबायदि हुलुस्थुल खालामो नखराव गरम खालामो आं बुजिगौ दिपालि नोंबो सासे आइजो नोंहाबो गथ' गथाय दं नोंहाबो गथ' गथायनि इयुनखौ लानानै सिन्था दङ नाथाय बेफोर बाथ्राखौ बुंनायनिबो सम दङ ना हाबाखौथ' नोङो बायहोनो होग्रो आयै नों बेयाव मा खालामगासिनो आफाया नोंखौ दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आब' आं फिसाफोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ रायलायनो गोसो गैया नों बुजिगौ बेबायदि खोन्थानानै हो आंनो दिनैनो नांगौ मा खोथा आयै मा जादों मादैया मानो बेफोरबायदि बुंनानै गालांदों जेबो नङा अलंबार नों बेफोरखौ खोमा दाहो बाबा हिन्जाव गोदानखौ लायनायनि सम जाबाय नों दाबो ओंखाराखै आरो नोंदाखौबो रेडि खालामबाय ना आयै आदाखौ देलाय होनायावनो आं सम मोनथ'वाखै आयै आदाखौ नायहैलाय नोङो आदाखौ रावबोआनो बुंनाय नङा दे आदाया फाग्ला होननानै ओरैबायदि हेन्डसाम नुदों आदाखौ बेसो जाबाय गिदिर बाथ्राया नोम्मादैया माबायदि बिहामजो नायनांगौ माबायदि नायनानै होखोनो हय बे सोरांस्रिखौ आङो माब्रै रायजोफोरनि सिगाङाव बिहामजो होननानै सिनायथि होबावनो आं गावखौनो लाजिनानैनो बहा थागोन बहा मागोनसो मोनजोब्बाय आङो एसेबां दामि गिदिर फैगोन नोंफानि अफिसनि मानसिफोर फैगोन बिनि मोखां खाब्रेब्रेखौ आं माब्रै खिन्थिबावनांगौ रायजोफोरनि सिगाङाव आं बेखौसो जिंगासिगासिनो अह आयै नोंबो दाबो बेयावनो नांनानै दङ माथो जाखो मोखाङावल'सो दाग दङ नाथाय गोसोआथ' साफा ना नोंसोरखौ बिहाव बिखुनजो महरै मान सनमान होनो रोंबानोथ' जाबायना आदायाथ' बेयावनो खुसि ना अब्ला माखौथो एसेबां जिंगासिनांगौ आयै मान सनमाननि खोथा दं बाबा नों बेफोरखौ बुजिथ'वा दानो थां नों रेडि जाहैदो थां दे आयै नोंसोर मा सानदों नोंसोरनि साननायखौ नोंसोरसो बुजिसिगौ आनै नोंखौ हिन्जाव गोदान महराव जोबोद समायना नुदों गोदोनायाव माला आखायाव आसान दख'ना गोजानि बेरखांनाय जोबोद समायदों आनै नोंखौ जोबोद समायदों नोंनि नोम्मायाबो जोबोद समायनामोन बेनिखायनो नोंबो जोबोद समायना आनै गोसोआव दुखु मोनदों दिनैनिफ्राय नोंसोर सानैया जोंखौ गारनानै थांसिगोन मोजाङै थाहै आनै बिहाव बिखुनजोखौ सनमान हो गावनि हौवाखौ इसोर बायदि मानि आरो नखरनि मानसिफोरजों गोरोबनानै था गासैनिबो सिङाव गंग्लायनानै था गासैनिबो बोसोनफोरखौ मानि मालाबा नोंनि बिहाव बिखुनजोआ नोंखौ रायनोबो हागौ फंसे बुंनाय बेफोरखौ नोङो जेबो दुखु दासा धैर्य खालामनानै था आं नोंसोरखौ मा होननानै बुजायबावनो आगै नोंसोर गासैखौबो रोंखा राखा नोंसोर बिब' बिनानाव मोनसे नखरावनो बिहामजो जाहैगोन सुखु दुखु गावजों गाव नायज्लाय अनज्लाय आनै आंनो बोर हो नोंसोर फोरोंबोनाय गासै गियानफोरखौ जाहाथे आं मानिफ्लायनो हायो दिनैनिफ्राय आङो बे नखरखौ गारनानै गुबुन मोनसे नखराव बिहामजो जाहैसिगोन बै नखराव सुखु दुखु गासै जेंनाखौनो जाहाथे आङो रुजुनानै मोजां संसार मोनसे नखर खालामलांनो हायो आमाय नोंबो आंखौ बोर सारस्रिदो नोंनि बियानै खाफालनि खावरिया दिनैनिफ्राय बे संसाराव मोनसे गोदान नखर दासिगोन नोंसोर आंनो बोर हो आमाय नोंसोर आंनो बोर हो फिसा नों मानो गावखौनो खाफालनि खावरि होननानै साननानै लायो दाबोसिम नोंजों लोगोसे जों जेब्लायबो दं आनै नोंनि सुखु दुखु जेब्लायबो जों नोंजों सहाय दङ हाय लोगोफोर आंनि मुङा समायना आङो दिनै आब' सोरांस्रिमोननि न'आव दंफैयो नैबे दख'ना गोजा गाननायानो जाबाय आब' सोरांस्रि बिथांनि दिनै हाबा आङो बिथांखौ मेकआप खालामहोफैदों आंनि देलायहोनाया माबायदि नुदों खोन्थाहरदो आरो लोगोसे बे भिडिअखौ नायबाय थाग्रा नोंथांमोन भिडिअनि स्ट'रिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो आरो बेबायदिनो जोङो नोंथांमोननि लागै मोजां स्ट'रिफोरखौ लानानै फैबाय थानो हायो आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब खालामनो दाबावसै थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांबाय थागोन आब' सोरांस्रिनि जिउआव मा जेंना आरो खैफोदा सफैबाय थायो जोङो नायलांबाय थागोन आरो जोङो कमेन्टनि गेजेरजों आब' सोरांस्रिनि जिउआव जों जाहाथे मोजां कमेन्टफोरखौ लिरनानै मिनिहोनो हायो जोङो बेबायदि सापर्ट खालामनानै आब' सोरांस्रिनि दुखुथिया जिउआव जोङो सोरां होफैनि थेंक इउ सो माच